सुग्रीब बर'आ जाहैबाय सासे गोख्रों बर' जोहोलावमोन। बिथाङा बैसो जाजेननायनिफ्रायनो सेंग्रा जाजेननायनिफ्रायनो NDB याव हाबनानै सासे गोख्रों जुद्धा महरै बाहागो लादों। NDB संगठननि गोबां माने गिथाव बाथाव खामानिफ्राव बा अपारेशनफ्राव बिथाङा बाहागो लादोंमोन होननानै जों बिनि लोगोफोरनिफ्राय जों दा मिथिनो मोनदों। 2015 निफ्राय बिथाङा आंनि समस्तिनि सिङाव थायो आरो 2015 निफ्राय आंजों राजनितिकआव ओंखारफादों। बिथाङा NDB खौ सासे मा हिसाबै NDB याव थाबाय थायाब्लानो राजनितिकआव ओंखारबोदोंमोन आरो ओनसोलनि जौगानाय आरो रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावनो इच्छा जानानै आंजों राजनितिकआव ओंखारफादों आरो आं जि दिननिफ्राय लोगो मोनदों सुग्रीबनि गोसोनि बाथ्रा, बिनि सिनसियारिटि, बिनि अनेस्टि समग्र बुस्थुखौ आं मिथिदों। बिथाङा गियाल'ना खामानि मावोमोन, रावनिबो गाज्रि मावामोन, मोजां सिन्था खालायोमोन। जेब्लानो गाज्रि सोरनिबा खामानि मावनाय बा बुंनायफोरखौ बिथाङा सन्मुखीन जानाङो अब्ला जोबोद दुखु मोनोमोन आरो सुद्रायनो थाखाय बिथाङा बुङोमोन मानसिफोरखौ। दा न'खराव रावबो गैला, बिसि दङ आरो फिसाला कलेजाव फरायनाय आरो फिसाजो क्लास 9 फरायनाय दं। आङो बयबो समाजनि गोरों गोरा बिथांमोनखौ दिनै खावलायदों बे मेम'रियेल सार्भिसाव जे बिथाङाथ' थांबाय, मोनफ्रोमबो जोबनायहा मोनसे जागायनाय थायो। दा बिफानि दिनावहाय गथ'फ्रा जेरैबायदि जिबन खांदोंमोन, दा बिफा गैयिनिफ्राय गोदान जिबन खांफिननांगोन। ओंखायनो बिथांमोननो सहाय सहायता नांगौ आरो जिहेतु खामायनायनि जेबो लामा गैया बिमाहा, बेखायनो जोंनि समाजनि नेताफ्रानो बा समाजनि मानसिफ्रानो बयबो एसे एनै सहाय सहायता खालामलायनानै बिनि गथ' सानैखौ लेखा गोरों जाजासे आरो गावसोर आथिङाव गसंनो हाजासे जों सहाय सहायता खालामनो नांगोन होननानै आं बयबो रायजो राजाफोरखौ खावलायदों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट सापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।